गोसोगुदुं थुनफावथाय मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोनां खौरां अख्रां दा स्काई ए ससियो कालचारेल अर्गानाइजेशननि बानजायनायाव खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय खुंनो साखाफारा तामुलपुरनि बानगुरि सोरजिनि फुंखा फोथाराव फैगौ 20-21 आरो 22 फेब्रुआरि 2026 इं खालारखालि सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय खुंगोनखौ लानानै कक्राझाराव आफादगिरि एम अख्रां बर' बानजाय आफादगिरि कअर्डिनेटर जितुमनि बसुमतारी आरो कनभेनर प्रियाजिता बसुमतारीनि खौरांमेल खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायनि देरहासार बान्थाफोरा जाबाय साबसिन थुनफावथाय 44,444 रांजों लोगोसे मान बिलाइ नैथि साबसिन थुनफावथाय 33,333 रांजों लोगोसे मान बिलाइ थामथि साबसिन थुनफावथाय 22,222 रांजों लोगोसे मान बिलाइ आरो गोबां जर'खा थाखोनि बान्थाफोर दं अख्रां दा स्काईनि बानजायनायाव 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनो गोसो गुदुं सुबुंफोरा नैबे जानबुं नं 7399409826 आव आबुङै खौरां लानो हागोन। गिबियावनो बरायबाय बे प्रेस मिटआव अख्रां दा स्काई होननाय जोंनि मोनसे ड्रामा ग्रुप ड्रामा खालामो जों मेनलि NGO आरो बे अख्रां दा स्काईनि बानजायनायाव जोङो 2017 निफ्राय बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशन माने बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय खुंबोगासिनो दङ देग्लाय जोङो बोसोरनै थाद'दोंमोन गेजेरावनो देग्लाय जों जागायफिननो नागिरदों बेखौ देग्लाय खुंगा 8th एडिशन आरो बेखौनो फोसावनो थाखाय जोङो नैबे माबाखौ लिंदों आरोखि प्रेस मिटखौ लिंदों बयखौबो जों बरायबाय बे देग्लाय खुंगा 8थि बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशना 20 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन सानथामनि हाबाफारिजों 20, 21, 22 फेब्रुआरि बेखौनो फोसावनो थाखाय बे प्रेस मिटखौ लिंदों जोङो आरो बायदि मैया बाथ्रा दंबावो बेखौ आं बुंनोसै दा आंजों लोगोसे दङ बे माबायाव आङो ग्रुपनि प्रेसिडेन्ट अर्गानाइजेशननि ड्रामा ग्रुपनि ओमफ्राय थांनाय जागायजेननायनिफ्रायनो जोङो नारा नाथा नांथाबबोदों जितुमनि बसुमतारी मेडाम दङ बिथाङा देग्लायनि जा कम्पिटिशन बेनि क'अर्डिनेटर बिथाङा जा आरसि दङ आरसिनि क'अर्डिनेटर बिथाङा ओमफ्राय बिथाङा कटन इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसर ओमफ्राय ओरैहाय दङ जोंहा प्रियाजिता बसुमतारी कनभेनर चिफ कनभेनर माबानि बिजनिनि प्रियाजिताया एन्टारप्रेनार ओमफ्राय जोङो जयैनो थांनाय गोबाव समनिफ्राय बयनिबो हेफाजाब लानानै बेखौ खुंबोगासिनो स' बिथांमोननि दैदेननायाव मोजाङैनो जालांगोन होननानै आं आसा खालामदों दाना बेनि सोमोन्दै जाफोर मेन टपिक दं आरो आं बेखौ माबाग्रोनायदों आङो मेडामखौ दे प्रियाजिता आं बिथांखौ नेमखान्थिफोरखौ एसे जों माबागोन आरो बेखौ दाहाय होगोन खिन्थु एसे बुंफोरनो होनो थाखाय माबागोन खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायनि माखासे नेमखान्थिफोरखौ ओरैनो बुंफोरनानै खोन्थालांनोसै थुनफावथायनि आयदाया जाहैगोन थीमा बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बाहेराव बेनि सायाव जाहैगोन माखासे नेमखान्थिफोरा जाहैगोन थुनफावथाया 30 मिनिटनि बारा जाथारनांगोन आरो 45 मिनिटनि बारा जानो मोननाय नङा खम जानांगोन आरो 30 to 45 मिनिट्सनि गेजेराव जानांगोन जौसाङाव मोनसे बादायारि हानजानिफ्राय साथाम आरो सास्निनि बारा जानो मोननाय नङा साथामनि खम आरो सास्निनि बारा जानो मोननाय नङा जौसांखौ थुनफावथाय जागायनायनिफ्राय जोबजासिम लांदां दोननो मोननाय नङा देंखोखौ थुनफावथायनि गेजेराव जा देंखोफोर सोनाय जायो बेफोरखौ लाइभबो दामनो हागोन नङाबा ट्रेकजोंबो बेखौ खालामनो हागोन आरो बबेबा मोनसे हानजाया थुनफावथाय दिन्थिफुबाय थानाय समाव बे मोनसे हानजानि उनाव जाय दिन्थिफुंगोन बिथांमोना थागथियारि जानानै थाखानांगोन जौसां साजायनो थाखाय फावथाय जागायनायनि सिगां 20 मिनिट आरो फावथाय जोबनायनि उनाव बोस्रांनो 15 मिनिट सम मोनगोन बेखिनिखौ आं खोन्थाबाय नेमखान्थिफोरखौ माखासे आरो जोंहा सावरायनो गोनां दंबावो बेखौ मेडामा खोन्थासिगोन दानिया आं मिन्थिनो गोनांफोरखौ खोन्थानोसै मुं थिसननायनि जोबथा खालारा जाबाय 31 जानुवारि 2026
मुं थिसननायनि मासुला 999 रुपिस आरो मुं थिसननायनि उनाव मासुलखौ फिदिंनानै मोनफिननाय नङा खुंगा 8थि बुरखां बादायलायनायाव दिन्थिनाय फावथाया बेनि सिगां जेरावबो दिन्थिनाय जानाय नङा जानाङा थुनफावथायनि गुबै बाथ्रा जेखौ सिनopसिस होनो बेखौ 150 सोदोबनि गेजेराव लिरनानै 10 फेब्रुवारि 2026 खालारनि सिगां इमेलनि गेजेरजों हरनांगोन आरिमु साजायनायाव गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ बादायलायनायनि सिगां थागथियारि खालामनानै लाफैनांगोन आरो बिनि थाखाय खुंफुं आफादनिफ्राय सासे हेफाजाबगिरि थाखागोन बादायारि हान्जाफोरा दामजुफोरखौ लाबोफानांगोन जानाय लोंनायखौ खुंफुं आफादनिफ्राय होनाय जागोन आरो जुदि हर थानांगौ जायो अब्लाबो खुंफुं आफादानो जागायनानै होगोन महरगिरिफोरखौ लाफानानै मोनसे हान्जाजों गासै 20 सोद्रोमा फैफानो हागोन बादायलायनायनि फिथाइखौ जोबथा सानखालि जोबथा थुनफावथाय जोबनायनि 3 घन्टानि उनाव फोसावनाय जागोन बिनि उनाव देरहासार बान्थाफोर दङ बेखौ थांनाय समफोराव जोङो टटेल 10टा बान्था होयोमोन देग्लाय जों एसे एड खालामफादों आङो बान्थाफोरखौ फरायना होनि साबसिन थुनफावथायनि प्राइज मानिया जाहैगोन 44,444 रुपिस ओमफ्राय नैथि साबसिन थुनफावथाय 33,333 रुपिस थामथि साबसिन थुनफावथाय 22,222 रुपिस ओमफ्राय बेहाय दङ 9,999 रुपिस बेहाय टटेल आरो 10टा केटेगरि दङ केटेगरिफ्रा जाहैबाय साबसिन बिथोनगिरि साबसिन फावखुंगुर साबसिन फावखुंग्रि साबसिन देंखो सामलायगिरि साबसिन आरिमु साजायगिरि साबसिन देलायहोगिरि साबसिन खसाब साजायगिरि 9,990 रुपिस बेफोर माने इन्डिभिजुवेल मोनसे प्राइस आरो ओमफ्राय जों देग्लाय मोननै एड खालामबावदों प्राइस बे जाबाय बिजिरगिरिनि जर'खा बान्था माने जुरि स्पेसियेल जुरि एवार्ड आरो बेनि थाखाय सेम एमाउन्ट 9,999 रुपिस आरो नायगिरिफोरजों सायख'जानाय बान्था अडियेन्सआ जायखौ मोजां मोनो आरो जों एसे भटिं सिस्टेम खालामगोन बेखौ अडियेन्स चइस जाहैगोन आरोखि बे सेम एमाउन्ट 9,999 रुपिस बेनोमोन जोंनि माबानाया मेइन टपिकफोरा आरो आयदानि सायाव एसे जों सावरायगोन ओमफ्राय बायदि एसे एक्टिभिटि थाफागोन जों बेफोर बिराद बेहाय आङो बुंनांगौ होननानै सानथ'वाखै बेफोर माने लकेलि एसे जागोन आरो लकेल मानसिफोरखौ एंगेज खालामनांगोन नालाय थ' आङो मेडामखौ जा जोंनि आयदाया जाबाय बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव थ' बेनि सोमोन्दै इंराजियाव Bodo women at home Bodo women outside in public दा जों नायनो थाङोबा जोंनि समाजखौ बिफा गाहाय समाज होननानै सानोब्लाबो बाहेरा भारतनि गुबुन आइजोफोरजों कम्पेयार खालामोबा रुजुनानै नायोब्ला बर' आइजोफोरखौ बा जोंनि सा सानजानि आइजोफोरखौ बिराद एम्पावार्ड होननानै साननाय जायो नाथाय जों गोबां समावनो नुयो बर' आइजोफ्रा गावनि न'आव गोबां बिबान बानोब्लाबो गोबां रेसपन्सिबिलिटिस लायोब्लाबो आरो गावनि गामि बा ससाइटियाव गोबां रेसपन्सिबिलिटिस लायोब्लाबो पलिटिक्स बा लिडारशिपनि रलाव बाराद्राय नुनो मोना दा जोङो बे बुरखां 8थि दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायनि गेजेरजों जोङो बे आयदानि सायाव एसे क्रिटिकेल थिंकिं आरो अवेरनेस सोमजिहोनो थाखाय मोनसे आर्टनि गेजेरजों आरिमुनि गेजेरजोंनो जों मोनसे क्रिटिकेल थिंकिं आरो अवेरनेस सोमजिहोनो थाखाय बे आयदाखौ लादों आरो जों सानो गोबां कलेज बा फिसा टाउननि जि बिदिनो क्लाबफोर दङ आरो ग्रुपफोर दङ राइट बिसोरो फैनानै गोबां समावनो आगयनि सिगांनि बोसोरफ्राव पार्टिसिपेट खालामफैखांबाय बे बादायलायनायाव दा जों सानोखि बे आयदानि सायाव बर' आइजोआ न'आव गोबां बिबान लायोब्लाबो बाहेरायाव मानो नुजाया बा नुजायो ना नुजाया बेनि सायाव मोनसे सावरायलायनाय सोमजिहोनो थाखाय जों बे आयदाखौ लादों
बादायलायनाया 20 फेब्रुवारि 20, 21, 22 सानथामनि हाबाफारि जायगाया जोंना सोरजिनि फुंखा होननानै जों मोनसे मुं होदों जों जेराव नाटक खालामो जोंनि ड्रामा ग्रुपनि मोनसे जायगा दंखायो आरो जों बेहायनो खालामबाय थायो बे जाबाय गामि बानगुरि जोंनि गामिनि नामा बानगुरि तामुलपुर डिस्ट्रिक्ट मेन तामुलपुरावनो तामुलपुरनिफ्राय 4 किल'मिटारसो गोजान जायो आरो गामियाव जागोन बे गामिनि मोनसे आबहावा आरो बे सानाव जागोन प्रग्रामा सानाव मानोना हराव जों माने दासो एसे नाजागासिनो नालाय ड्रामाखौ लानानै दाबो बिराद माबा जाथावबाय जोंनि गेजेराव ओमफ्राय हरावबाथाय बिराद लाइटनि बाथ्रा फैबाय इनफ्रास्ट्राक्चारनि खोथा फैबाय बेखायनो जों बेखौ सानाव खालामो आरो सानावबा जोङो अडियेन्स माबाखौ एंगेजमेन्टखौ मोजाङै मोनो जेनेबा आलासिफोर फैयोबा बिदि दाब दाब जायगानिफ्राय हरावबा बिराद एक्सपेन्सिभ मोनसे माबा जाहैयो कारबार जाहैयो बे बादायलायनायाव बाहागो लानोबा नोंथांमोनजों माबोरैहाय सुलाद खालामनो हागोन बेहाय माबा फन नाम्बार दङ फन नाम्बारखौ दा नोंथांमोननो होगोन नैबे माबाखौ इमेल आइडिबो मोनसे इमेल आइडिबो होनाय जागोन आरो नैबेखौ जोङो दाहाय नोंथांमोननो माबाखौनो रानगोन जइन फिस 999 रुपिस बे जइन फिस आरो जइन फिस लानायनि ओंथियानो जाहैबाय मा सोरबा माने जइन खालामनानै सिरियास जाया माने मालाबा माबायो आरोखि केन्सेल जायो फाइनाल टाइमाव आरो बेखायनो जोंहा प्रिपारेसननि बाथ्रा थाहैबाय नालाय प्रिपेयार खालामनांगौ जायो स' बेखायनो लास्ट डेट मोनसे होदों लास्ट डेटआ 31 जानुवारि ओमफ्राय 22निफ्राय माबाया प्रग्रामा जागोन जायफोर टिमफोरा पार्टिसिपेट खालामदों बिथांमोननि थाखाय माबा क्राइटेरिया थागोन नामा जे रेकगनाइज टिम बा जायखिजाया टिमफोरा रेकगनाइज जानाङा माने बे अख्रां द स्काई बे जि ससिय' कालचारेल ग्रुप आरो जायनि गेजेरजों जों थुनफावथायनि मोनसे कालचार क्रिएट खालामनो नागिरदों बिनि गिबि थांखियानो जाबाय थुनफावथाय आरो आर्टखौ डेम'क्रेटाइज खालामनाय ओंखायनो बिराद रेकगनाइज जायाबाबो जायो कलेजनि ग्रुप्स स्कुलनि ग्रुप्स टाउननि फिसा ग्रुप्स बेफोरबो बयबो फैनानै पार्टिसिपेट खालामो दा थियेटार नायनोबा थुनफावथाय नायनोबा गिदिर टाउन बा सिटियाव थांनांगौ जायो खिन्थु बे थुनफावथायनि थाखाय गामियाव थांनांगोन गामिनि मानसिफोरनि गेजेरावनो दिन्थिनाय आरो मानसिफोरनि गेजेरावनो खालामनाय जागोन बे मा खावलायनो लुबैयो जोबथायाव जिहेतु थुनफावथाय मोजांफ्रा रायजो राजाफोरनिसिम जोङो स्पेसियेलि टिमफोरखौ जोङो हांख्रायगोन फै नोंथांमोना बाहागो लाफै रोंगौथिखौ दिन्थिफै जोंनि थांखियानो बेनो मेडामा एसे बुंखाबाय आरो जों प्लेटफर्म होनो नाजागासिनो थांनाय गोबाव समनिफ्राय माने जोंनि जायफोर लकेल आर्टिस्टफोर जोंनिनो माबा जायफोर गामियाव दङ गामिल' नङा आरो लकेलि जों माबा मोनसे आवाज दैखांनो नाजागासिनो बेखायनो जोङो बयखौबो खावलायगोन जायफोरा गोसो गुदुं बाहागो लाफैनो बेजों लोगोसे जोङो कलेजफोराव टिमफोराथ' जोंना बिदिनोथ' ड्रामा ग्रुप बारा गैया कलेजफोराबो फैनांगौ जायो जोङो कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोनखौ खावलायहरगोन जेन बिथांमोना टिमफोरखौ दैथायहरो ओमफ्राय बयखौबो जायफोरा मोजां मोनो थुनफावथाय आरो बायदि मैया एसे डिसकासनबो देग्लाय सोलिगोनदां जोंनि गेजेराव बेफोर टपिकखौ लाना आइजोनि जायफोर माबा जों बेखायनो टपिकखौ होखादों बेखायनो बयबो बाहागो लाफैनो थाखाय जों बयखौबो खावलायदों बे थुनफावथायाव जायफोरा विनार जागोन बे लेभेलावनो थागोन ना बबेबा मोनसे प्लेटफर्माव लांनाय जागोन जोंनि साननायाथ' गोबां समावनो जोङो प्लेटफर्म होनो नाजायोमोन खिन्थु जों साननाय बायदि खालामनो हाथ'वाखै दाबो थुनफावथायनि खोथा सानोबा जेब्लाबो फाइनान्सियेल खोथा फैयो फाइनान्सियेल कुवेसन फैयो आरो जोंनि गथ'फ्रा मोनसे बेफोराव पार्टिसिपेट खालामनानै उनाव साख्रिया मा जागोन बा प्रफेसना मा जागोन होननानै गोबां समावनो बिसोरो ओंखारलाङो खिन्थु जायफोर इन्टारेस्टेड जोङो 2016आवमोन नामा 17आव जोङो सम एसे सिटिफ्रावबो गुवाहाटिफ्रावबो जोङो ड्रामा देखायनो नाजायो आरो बिनि गेजेरावनो जुदि जों मोजां सोरखौबा सिनायो मोजां एक्टर मोजां एक्टिं रोंनाय जों बिसोरखौ सायख'नानै जोंनि बे मेइन प्लेटफर्माव लांनो नाजायो बेखौनो जों साननानै दोनबाय आरो दाबो नेक्स्ट प्रजेक्टनि थाखायबो जोङो बिदिनो सानगोन कि जाय मोजां एक्टिं खालामो प्राइज मानियाथ' दंखायो खिन्थु जोङो जोंनि गिदिर प्लेटफर्मावबो लांनो नाजागोन
माने जोंनि फारसेनिफ्राय जों जायफोर नाटक खालामो आरो बेहाय जोङो मेडाम होननाया बे आरो बिनिफ्राय सायख'ना लाबोनानै जोङो बिसोरनो खालामगोन आरोखि जोंनि ग्रुपआव आरो जोंबो खालामो नालाय नाटक मेनलि जोंनि ग्रुपनिफ्रायबो प्रत्येक बोसोर जेब्ला बे बादायलायनायखौ खालामो अब्ला जोङो मोनसे सभिनियरबो दिहुनो बे सभिनियरनि मुङा जाबाय सोरजिनि फुंखा आरो जि आयदानि सायाव थुनफावथायखौ खालामनाय जायो बे आयदानि सायावनो सभिनियरनि आर्टिकल्सफ्राबो फैयो गतिके बे बाराव जोंनि आयदाया जाबाय बर' आइजो न'आव बर' आइजो बायजोआव बड' वुमेन एट हम बड' वुमेन इन पाब्लिक आरो बेनि सायावनो जोङो आर्टिकल्सबो खावलायनो नाजादों बयनिसिमबो खावलायनाय जाबाय जायफ्रा इन्ट्रेस्टेड जायफ्रा आइजोनि सायाव लिरनो आरो सावरायनो मोजां मोनो बिथांमोनहा लिरहरनो हायो बे सोरजिनि फुंखा बे खेबनि एडिटरा जाबाय सिदोमा ब्रह्म आरो बिथाङा ट्रान्सलेटर आरो सासे खन्थाइगिरिबो आरो जोंनि लास्ट डेटआ साबमिशननि लास्ट डेटआ जागोन 10 फेब्रुवारि 2026 बिनि सिगांनो बयबो जोंनि इमेल होखानाय इमेलाव हरनो हागोन 90 बुरखां थुनफावथाय बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै बेखौनो बुंदेरबावनो नागिरदों कि जोंना एबारनि टीमा बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव नालाय बिनि सायाव माने जों बयबो मिन्थिखायो जोंनि समाजा मा बिफा गाहाय समाज भारतनि गुबुन गुबुन जेरै समाजफोर दङ बेफोरबायदिनो जोंनि समाजाबो बिफा गाहाय समाज ना बाट होनब्लाबो जोंनिया मा होनो बर' समाजा बिफा गाहाय समाजब्लाबो जोङो ओरैबायदि अपारेट खालामो माने बिफायानो गासिबो रलखौ प्ले खालामजोबो बे नङा बिफायानो गासिबो डिसिसनखौ लाजोबो बे नङा जोंनि समाजा बर' आइजोफ्राबो न'आव माने गोबां माने डिसिसनखौ लायो बर' आइजोफ्रानो न'खर सालायो ना बिनिफ्राय फिसा फिसा अमा फाननानै दाउ फाननानै बेफोरबायदि रां खामायनायबो जों नुनो मोनो बर' आइजोफोरखौ बाट जोंनिया दा मेन जायखौ जों हाइलाइट खालामनो नागिरदों बे जाहैदों जोंनि बर' आइजोफ्रा न'खरखौ एफा मोजाङै सालायो ना बाहेरावबो ओंखारो होनब्ला जोंनि बर' आइजोफोरनि बाहेराव खामानि मावनायफ्रा मानो हाइलाइट जाया बा जोंनि बर' आइजोफ्रा मानो बे गामिनि लेभेलसिमल' खामानि मावनानै गोजौ लेभेलसिमाव थांनायखौ जों मानो खम नुनो मोनो बेखिनिखौनो जोङो हाइलाइट खालामनो नागिरदों जाहाथे जोङो बे ड्रामा कम्पिटिशननि गेजेरजों बे थुनफावथाय बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बयनियावबो बे मोनसे क्रिटिकेल थिंकिंआ सिखारो बेखिनियानोसै लोगोसे मा होनो बिसम्बि मोनसे जों दिहुननो नागिरदों सोरजिनि फुंखा जाहाथे गासैबो ड्रामा मोजां मोनग्रा लिरनो मोजां मोनग्रा गासैबो बेयाव ज' जाफैनो हायो जायफोरा थुनफावथाय खालामनानै मोजां मोनो बिसोर बे थुनफावथायाव बाहागो लाफैनो हागोन आरो जायफोरहा थुनफावथाय खालामा जायफोरा थुनफावथाय नायनानै मोजां मोनो बिसोरबो फैनो हागोन प्लास जायफोरा लिरनो मोजां मोनो बिसोरबो बेयाव बाहागो लाफैनो हागोन बिसम्बियाव आर्टिकेल हरनो हागोन सभिनियराव बेखिनि